खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय तो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे आपडेट लानानै फैदों तो मोननै भिडिअ क्लिप बा मोननै आपडेटनि सायाव नोंथांमोनजों फंनैसो बाथ्रा सावरायगोन बांद्राय गोलाव जानाय नङा भिडिअआ तो मोनसेया जाहैबाय वेस्ट बेंगलाव तो गंसे चार्चखौ माखासे सनातन धर्म बा हिन्दु धर्मनि माखासे सुबुंफोरा बुफाय बुसि खालामदों चार्चखौ बा गिर्जाखौ आरो फारसेथिं जाय राजस्थानाव जानाय 13 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै गासै 32 सुबुंफोरा हाराहास्ति खालामबाय इनाय खालामबाय दा बैसोरखौ माबायदि साजा होदों हमनानै दा नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम गिबियावनो नैबे ससे भिडिअ क्लिपफोरखौ नायग्रो मोननैखौबो नाय तो मोनसेया जाय उन्दै हिन्जावसाखौ राजस्थानाव जा गंगा नोगोराव उन्दै हिन्जावसाखौ जे अट' रिक्सायाव लांनानै सासे अट' ड्राइभारा हटेलाव फानहैनानै तो सानबा जिनाहारि खालामनानै गासै 32 सुबुङा अबस्था गाज्रि खालामनानै सानबा आइसु रुमाव थानायनि उनाव नैबे उन्दै हिन्जावसाया रुंसारि जानो गोनां जाबाय तो बैसोर माखासे दायनिगिरिफोरखौ हमनानै बुग्लिनाय बा पुलिसफोरा हमनानै खानानै माखासे रायजोफ्राबो पाब्लिकफोराबो बुदों दा बेखौथ' नोंथांमोना नुगासिनो दङ ससियेल मिडियायाव नुखाबाय आरो नैबेखौबो नाय जितु वेस्ट बेंगल सुभाग्राम ओनसोलाव मोनसे गंसे गिर्जा न'खौ बुफायदों जाय हिन्दु सनातन धर्मनि सुबुंफ्रा जय श्रीराम होननानै नोंथांमोना शर्म आना चाहिए 32 दरिंदा बेहुदा लोगों को जिन्होंने 13 साल की बच्ची को होटल में ले जाकर लगातार 5 दिनों तक 32 लोगों ने गैंग रेप किया 3 होटल में ले जाकर लगभग 32 से ज्यादा लोग शामिल था और उस बच्ची का क्या हाल हुआ होगा जो दा नोंथांमोना नुबाय जाय 32 सुबुंफोरा सासे उन्दै हिन्जावसा 13 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ जिबायदि हटेलाव सानफा मोनफा रुम बास्लाय आरो बेबो फेनाय निसाफोर जाहो दौहो जिनाहारि खालामनानै गाज्रि अबस्था खालामनानै सानबा आइसु रुमाव थानायनि उनाव रुंसारि जालांनो गोनां जाबाय उन्दै हिन्जावसाया थैनायनि सिगां ओरैबायदि बुंलांबाय जे साजा हो न' बां सावनानै हो आथिं आखाइ सिफायना होजोब साजा हो होननानै बुंलांदों दा बै जेसांखिनि दा पुलिसफोरा साजा होबाय बा गामिनि पाब्लिकफोरा माखासे रायजोफ्रा टाउनाव फिदिं बिसोरखौ बुदों बुग्लिदों दा बे साजाया बहुत खम जादों दा जिबायदि बे उन्दै हिन्जावसाखौ हाराहास्ति खालामनानै बेफोरबायदि खालामनाय बैसोर दायनिगिरिखौ गभर्नमेन्टनिफ्रायबो गोख्रों स्ट्रंलि साजा होनांगौ आरो बिसोरखौ ओरैबायदि साजा होनांगौ जे इयुनाव रावबो बेफोरबायदि खालामनो हायि बा चान्स मोनि खाबु मोनि बेफोरबायदि दा नोंथांमोना बेखौ नुबाय बिनि सायाव नोंथांमोना कमेन्ट खालामना फोरमाय दा जितु वेस्ट बेंगल सुभाग्राम ओनसोलाव गंसे गिर्जा न'खौ जे माखासे सनातन धर्मनि हिन्दु धर्मनि सुबुंफोरा थांनानै जे बेयाव धर्मबादि माखासे जि थासारि जोङो जेब्लानिफ्राय वेस्ट बेंगलाव बिजेपि गभर्नमेन्ट फैदों बिनिफ्रायनो गोबां माने धर्म बिर'धि आरो गोबां राजनितिक बायदि माने थासारिया गाज्रि बा गोबां प्रटेस्टफोर जानाय गोबां आन्दलन जानाय दा गोबां दावराव दावसि जानाय बेफोरखौ जोङो वेस्ट बेंगलाव नुनो मोनगासिनो दङ जेब्लानिफ्राय ममता बेनार्जी गभर्नमेन्ट जोबखांनायनि उनाव बिजेपि गभर्नमेन्ट फैनायनि उनावनो दावराव दावसिया वेस्ट बेंगलाव बारा जाबाय थादों आरो बेखौ जों नुनो मोनदों जिहेतु सनातन धर्मनि सुबुंफ्रा गिर्जा न'खौ सिफायनाय तो बे माने जोबोद सोमोनांथाव आसरित जे धर्म बिर'धि बे सानसे समाव ओरैबायदि धर्मजों धर्म बे समा फैगोन जिहेतु
गावजों गाव नायज्लायनो हायै गावजों गाव सैज्लायै गावजों गाव धोरोमखौ लानानै देरगालायनाय बुथारलायनाय बेफोरबायदि समा माने फैगासिनो दं आरो फैसिगोनबो जागासिनो दङ बे नुगासिनो दङ दा बेफोरनि सायाव जोंनि गभर्नमेन्टआ जितु NDA गभर्नमेन्ट जाय BJP सोरखारा बा प्राइम मिनिस्टारफोरा भारतखौ सालायग्रा बिथांमोना जेबो माने भारतखौ मोजां लामाजों बा शान्ति लेभेलै सोरनिबा खहाखौ सोरनिबा आंखालखौ सुफुंना होयियावनो सोरनिबा नांगौ बायदि अभाबखौ सुफुंना होयियावनो बेफोरबायदि थासारिया सोमजिदों आरो मिलायना गोरोबना होनो हायाखै खालि भारत गभर्नमेन्टआ बा इन्डिया गभर्नमेन्टआ टेक्स बारायनाय बा GST बारायनाय दाम मुल्य बारायनाय दा बेफोरबायदियावल' माने नांथाबगासिनो दङ नाथाय समाजारि बिजोङाव मा जादों बबेनिफ्राय माबायदि सलुसन खालामनांगौ माबायदि समाधान खालामनांगौ बिनि सायाव जेबो नोजोर लाखिया गभर्नमेन्टआ दा बेखौसो जों नुनो मोनगासिनो दङ दा लोगोफोर बिनि सायाव बांद्राय बाथ्रा बुंनो सानाखै नोंथांमोना बे मोननै जाथायनि सायाव मा कमेन्ट खालामनो सानो कमेन्ट खालामना फोरमायदो।